बिसिनि न'खराव बिमा बिफा गैलिया बिथांमोना दिनै बावरिया बायदि जादों एसे दुखुबो दङ। हेलो एवरीवन बरायबाय बयखौबो दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला भारत भुटान बर्डाराव थानाय जयपुर बागमारायाव दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला जोंनि लोगो ब्रादार बिकु बसुमतारीनि गोथार जुलि दङ हाबा दङ दा ब्रादार बिकुने इउटुब चेनेलबो दङ बिकु बसुमतारी नोंथांमोना भिजिट खालामहैनो हागोन। दा आङो दिनैनि दिनावहाय हाबायाव फैदों नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ हाबानिखौ नायनो मोजां मोनो नायहैनो हागोन। ओमफ्राय दिनैनि हाबानि भिडिअआ आलादा टाइपनि जागोन मानो होनना बुङोब्ला माखासे लकेल आर्टिस्टफोरबो दङ नोंथांमोना आं भिडिअनि गेजेरजों हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायनो नाजागासिनो दङ। दा बेनिखायनो जायफ्रा हाबानि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो जोबजासे नायहैनो हागोन अब्ला गोबाव खालामा माथि नायहैनो हागोन। दा थांगासिनो दङ जोङो हाबायावहाय ओमफ्राय नै ओरैहाय गोबांथार फैलाबाय आरोना ओमफ्राय हाबायाथ' जागासिनो ने ओमफ्राय जोंना सिस्टार हांमाया ओमफ्राय नोंसिनि माबा ग्रुपफोर दालायबाय नामा? हाजो खर' केटारिं ग्रुप आच्छा ओमफ्राय दा नोंसोरो बेयावहाय गाजेनबाय नामा जेनेबा? ओमफ्राय जेनेबा नोंसोरो मिथिं दावथिं बा हाबाफ्राव इनभाइट खालामोब्ला थांगोन ने? दा निस्सय संग्राबो खुग्राबो ने दे आच्छा दे दा गोजोननाय थाबाय ओमफ्राय सोरनोबाफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामहरनो हागोन दा बिथांमोना खुगाजोंनो बुंनानै होखाबाय। दा नै जोंना ब्रादार बिकु बिथांनि हाबाया दिनै ओमफ्राय रेडि जाबाय आरोखि थारमाने दिनै हाबा बिथांमोना बिदा फंबाय साबा बिनानाव सासे दं दा बिदा फंबाय साब्रै नैबे बिदा देरसिन हौवा गोदाननि बे सेकेन्ड बेनिफ्राय बे थार्ड बिनि फंबायाबो सासे हाबा जाबाय बियो बेवहाय मोनबाय बे बियायंबो दं सासे खिन्थु बिराद मोजां गोरोबलायनानै बिथांमोना हाबा खुंदों जोबोद खुसिजों खुंदों जाय बिसोरो बेवहाय मोनदों बे बेवहायनि सायाव बिराद मोनसे गेदेर बे न'खरावहाय थारमाने मोनसे मा होनो बेखौ जौगानाय बिथिङाव बा माबा मोनसे गोजोननाय न'खरनि बेफोरखौ लाबोनो हागोन गोरों बेवहाय मोननानै बिथांमोना जोबोद गोजोननाय दङ। खिन्थु दुखुआ बे जादों जे बिसिनि न'खराव बिमा बिफा गैलिया बिथांमोना दिनै बावरिया बायदि जादों एसे दुखुबो दङ अब्लाबो बिथांमोना बिदा फंबाय गोरोबलायनायनि गेजेरजों जाथि बाहागि गोरोबलायनायनि गेजेरजों जोबोद मोजाङै हाबा खुंदों। बे गामिनि जानानै जोङो मण्डलिनि जानानै बिथांमोनखौ बाख्नायबाय जोंनि बे ओनसोलाव मोजां हाबा खुंनायनि थाखाय दा बिथांमोननि बे न'खर जानाय दिनैनि अनलायनाया जाहाथे थैस' बे न'खराव थायो बेखौनो इसोरनिसिम बिथांमोननि जानानै आर'ज गाबनाय थाबाय। दा गोजोननाय थाबाय माने बहुद दुखुनांथाव मानो होनना बुङोब्ला आंगो बिमा गैया थेवबो बिदा फंबाय अनलायनायनि गेजेरजों ओरैबायदि हाबा खुंबाय आरो गाजा गोमजा। दा ब्रादार फिलिंस नोङो दिनैनि दिनाव माबायदि मोनदों? माबायदि मोनदों माने मा बुंबावनो आङो गोदान हिसाबै रंजानाय गोसोआव रंजानाय मोनो खिन्थु जाय लोगोफोरखौ आङो इनभाइट खालामागौमोन माखासे लोगोफोरखौ आङो इनभाइट खालामहरनो हाजोबासै माने माखासे खामानिनि थाखाय पार्सनेल खामानि बा इनभाइटेसन होनायनि थाखाय बाय फन खायसेखौ खालामदों अब्लाबो जायफ्रा सफैयाखिसै आं जेबो गोसोआव गाज्रि मोनाखिसै ओमफ्राय बिथांमोनखौ आंनि न'खरनिफ्राय हामलायथि बावहरनाय थाबाय आरो आलासि बिथांमोना जेन' गाजा गोमजायै रिसेपसनाव जायै लोङै बयबो ज' थांफिनो आं बेखौसो खावलायनाय थाबाय। ओमफ्राय आङो लास्टआवहाय बेखौनो बुंबावगोन ब्रादारा अबेनिफ्राय लाबोखो गोदानखौ बेखौ एसे खोन्थाहरदो। दा बेयो जाहैबाय रजे नार्जारि बिथाङा आइ मावफार होनना बुङो अगुरिनि एसे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव आंनिफ्राय बारा गोजान जाया 21 किल'मिटारसो जायो ओमफ्राय दा बियो आइ मावफारनि ओमफ्राय जोङो जास्ट सिगां लोगो मोनलायनाय ओमफ्राय बेनिफ्राय दायो न'नि एरेन्ज खालामलायनानै दा बे खामानिखौ मावबाय बिदाफ्रा सिगां नोंथांमोना नुखाबाय आरो दा साक्सेसफुलि दिनै गोथार जुलिया दिनै जानो थांगासिनो दं जाखांबाय आरो बेजों लोगोसे दायो रिसेपसननि दा बेराफारसे आलासिफोर फैगासिनो दं बिथांमोनखौ रिसेपसन खालामनो जों नेगासिनो दङ। दा नायनानै लादो जिथुनाखि हिन्जाव गोदान लागो बेखौहाय माने बरायनो बेफोरबायदि न'खरनि गासिबो लाइन जानानै थाबाय
ओमफ्राय ओरै दङ नै हिन्जाव गोदान लागोआ फैबाय नै फाइनालि सफैबाय आरो दा बेबायदि गाजा गोमजा मोसानानै बरायनानै लाबोदों आरो हिन्जाव गोदान लागोखौहाय दा हाजो खर' ग्रुप ने आब' दा बिसोरो बेबायदि बरायनानै लाबोबाय नै बे मैदलै आरो अब्ला हिन्जाव गोदान लागोखौबो नायनानै लादो सोर सोर नोंथांमोना सिनायनायबो जानो हागौ कमेन्ट खालामनो हागौ दायो हिन्जाव गोदान लागोखौ बरायनानैहाय नैबेयावहाय फज'फैनाय जाहैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावहाय मावग्राफ्रा दङ जाहैबाय हाजो खर' केटारिं ग्रुप नोंथांमोना नायनानै लादो नै बेनाराव दंजोबखायो ओमफ्राय बेजों लोगोसे नै कन्टेक्ट नाम्बाराबो बेयावनो होजाखानाय जादों दा जायफ्रा प्रयजन जायो नोंथांमोना जगाजग लाहरनो हागोन बेजों लोगोसे नै बियो जादों जाहैबाय हिन्जाव गोदान लागोफोर नै गोबांथार फैदों आरोना दा बिथांमोना बेयावहाय जिरायबाय नै ओंखाम जानायाबो रेडि जाखाबायानो जाखासिगोन आरोना गोसोआव मोजां मोनदों दा ने औ दा नै बेबायदि नायदो गोसोफ्राव मा रोखोम मोनफैखो मोजां दा मादै ने दा बेबायदि आरोखि नै ओरैहाय राननानै होजेनबाय हाजो खर' केटारिं ग्रुप आरो बिथांमोना नै रानबाय दा बिनानाव नोंसिनि ग्रुपआवहाय खैजन दं जेनेबा मा 30 जन 30 जन दं आरो दा बेबायदि आरोखि नै फुरा मावनायाव एक्सपार्ट दा बिथांमोनानो नै गासैखौबो मावनाय दांनाय ग्रिड ग्रुप हिसाबैहाय मावगासिनो नै दा आं देखायलांगासिनो दङ दे दा ओरै मोनजाजेनबाय ने बिनानाव जाजेनबाय मा ओंख्रि नारजिबो दं थास' बिथुरि खांख्राइ बाथोनबो वा दा बेबायदि आरोखि जानाया मथा मथि खायद'आ बहुद मोजां दै आङो एसे दिन्थिलांनायसै दा आदायानो हटेलनि इनचार्ज जानांगौ आं मिथिनानै लानो आदा जानाय आइटेमफ्रा मा बानायनाय जादों जानायाथ' माबालै बाबु नारजि अमा बानायबाय ओमफ्राय अनला बा थास' खिलि लकेल दाउ बयलार दाउ अमा बेदर ओमफ्राय माखासे ना बाला बोथियाजों खांख्राइ बाथोनबाव ना बाला बोथियाजों माजों संबावखो गाजरजोंनो बिदि आरो बाबु बेखिनिया आइटेमा मोजां आरोखि ना माखासे बेफोरबायदि दाउ बेदरफोरखौ रानगासिनो दङ लकेल बियो बाबुआबो लकेल ने औ लकेल औ ओमफ्राय ओरैहाय गोबांथार संनाय खावनाय मावगासिनो दङ टेन्ट हाउसफोर दा आं बेयावहाय खेबलायबाय थाला आरोना निस्सय मिथिखाबाय मा आइटेम दङ बेयावहाय दायो हिन्जाव गोदान लागोफोर बिथांमोना बिदाय जासिगोन मानो होनना बुङोब्ला बेयावहाय बोर सारस्रिगासिनो दङ नै दायो बिनानाव मिनिबाला नार्जारिया दोंसे मेथाइ खननायजों हिन्जाव गोदान लागोआ बेबायदिनो बोर सारस्रिलांसिगोन
Dayo हिन्जाव गोदान लागोखौ बिदाय हरसिगोन दा नायनानै लादो नै हौवा गोदान हिन्जाव गोदाना सारियाव थाफैबाय Kamu dong. Oi, moja mulainan lana ke gamai kan nama? Tidak berana. Oi, di badak kena dengan ale.